जोंहा आदै थाख्लायनि सायाव मा केस जाबसिनखो बेखौ जों फोरमायगोन आरो लोगोसे बे समाव गोबां गुलाय गुजाय जागासिनो दङ बिथांखौ हमनायनि उनावनो बेनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे जोंहा एमजे आरो बड'लेण्ड बुब्लिजोंबो एसे दान्थे बिदान्थे जादों। थाख्लाय नार्जारिनि खौरांखौ फोसावनानै माखासे फावखुंगुरफोर होननानै बुंनायखौ लानानै दान्थे बिदान्थे जादों। दा बेनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन थाख्लाय नार्जारि। थाख्लाय नार्जारि बिथांखौ मैयाहाय एरेस्ट खालामखांनायनि उनाव ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सावरायनाय मुं सुनाय बाथ्राफोरा सोराङाव फैदों। इउटुबनि कमेन्ट बक्सआनो जा, वाट्सएपनि स्टेटासआनो जा, जेखे मेखेनो बिथांनि बाथ्रा रायलायगासिनो दङ। दा बेनि गेजेरावनो थाख्लाय नार्जारिखौ मैयाहाय पुलिसा एरेस्ट खालामखांनायनि उनाव क'क्राझार बिजिरसालिनिफ्राय मोनसे केसनि फाइलखौ फोसावनाय जादों आरो केस होनाय बायदिब्ला केसफोरा जाहैबाय मोनसेल' केस नङा, गोबां केस दं। जाफोर केस दं आं बेखौ बुंनानैनो नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। थाख्लाय नार्जारिखौ होनाय केसफोरानो जाबाय 500/22 US 363 IPC एडेड सेक्सन 371(5), 370A(1), 376(3) IPC R/W 6 पक्स' एक्टनि सायाव गसर सुनाय जादों। गोबां केस दं, मोनसेल' केस नङा। दा बिथांखौ बे केसनि सायाव गसर होनाय जादों। दा बेनि सायाव इनभेस्टिगेशना सोलिगासिनो दङ। नाथाय थाख्लाय नार्जारिया बेनि सिगांनो खारखुमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। मैयाहाय खोनानाय बायदिब्ला थाख्लाय नार्जारिया बे केसखौ मिथिखादोंमोन आरो बेसेबा सिगांनो खारनानै दंमोन। नाथाय जोबथायाव गावनो पुलिसनि आखायाव गावखौनो गथायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ जोङो दा जेबो मिथिनो मोननाय जायाखै। दा बेखौ जों खोनानाय बाथ्रासो। मैयाहाय जोंहा फंबाय एमजेआ बुंदोंमोन बिथाङा सिगांनिफ्रायनो बे केसखौ मिथिखादोंमोन आरो बे केसाव बिथाङा फान्दाय जानाय बायदिसो होननानै बुंदों। दा बेखौ बेसेबां सैथो बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन। जायखिजाया दा बे जाथायनि सायाव बिजिरसालिया बा इनभेस्टिगेशन खालामनाया सोलिगासिनो दङ। अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। दा बेखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सोंखारलायनाय बायदि बायदि बाथ्राफोरा सोराव फैगासिनो दङ। एक्ट्रेसफोरानो एक्टरफोरानो गाज्रि होननानै बुंनाय बाथ्राफोरा सोराव फैगासिनो दङ। बे सासेनि थाखायनो गोबां एक्टर एक्ट्रेसफोरा बदनाम मोनफागासिनो दङ। दा बेनि सायावनो गोबां एक्टर एक्ट्रेसफोरा दुखु मोननाय फोरमायगोन। दा बेखौथ' फोरमायथ'वाखै, जायखिजाया दुखु मोननो जानो हागौ, दुखु मोनखागोन एसेबाबो, एफाग्राब बुंजानानै नङा होमबा। कमेन्ट बक्सआनो जा, फेसबुकनि कमेन्टफोराव नाय आरो सोरबा वाट्सएपनि गेजेरावबो ग्रुपनि गेजेरावबो गेलेदों गासिबो एक्टर एक्ट्रेसआनो इदि होननानै बुंदों। नाथाय गासिबो एक्टर एक्ट्रेसफ्रा इदि नङा। सोरबा मोजांबो थायो आरो बांसिनानो मोजांबो थायो। नाथाय सासेनि थाखाय गासिखौबो गाज्रि होननानै बुंजाया। दा बेखौ लानानै गोबां सावरायनाय सोलिगासिनो दङ। अब्ला जों दा सावरायगोन जोंहा एमजे फंबायजों आरो बड'लेण्ड बुब्लिजों दान्थे बिदान्थे जादों। थाख्लायनि बा बर' एक्टर एक्ट्रेसफोरनि मुंखौ लानानै खौरां फोसावनायखौ लानानै एमजे आरो बड'लेण्ड बुब्लिनि सायाव बा बिसिनि गेजेराव मबाइल रेकर्डनि गेजेराव नांलाय खमलाय जादों। दा बिथांमोननि गेजेराव दान्थे बिदान्थेखौ नोंथांमोना खोनासंनो हायो आरो बे इउटुबावनो दंखायो। अब्ला जों दा सावरायगोन बिसाया मा बुंखो। बिसाया थाख्लाय नार्जारि आदै थाख्लायखौ हमखांनायनि उनाव मा बुंखो बेखौ नोंथांमोना खोनासंबानो बुजिगोन मा बुंखो। आं बेखौ माखासे क्लिप देखायगोन। अब्ला लोगोफोर, दिनैनि माखासे बुंलागा खोथाया बेखिनियानोमोन। आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोसो दं साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जुदि गोसो गैया दा खालाम। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि। बाथ्राया ओरैबायदि, जिखिनि दा निउसाव ओंखारदों, जाय दाय मावगोन बियो साजा मोनगोन। बिसाया जेनेबा जों प्रेस्टिजियास मोनसे दिनैनि समाव संगठन, बेयो जोंनि प्रेस्टिजखौ जाय माने हानि खालामगोन बिथांनि सायाव बिसाया जेब्लाबो बिथांखि लानाय जागोन। गिदिर बाथ्रा नङा। जिहेथु पार्सनेलिटि होननाय बुस्थुआ गावबा गावनि बाथ्रा। बे जेनेबा हय आर्टिस्टबो जानो हागौ, सोरबा बेलेग प्रफेसननिबो मानसि जानो हागौ। बेयो मानसिनि गुननि सायावसो निर्भर खालामो। गतिके बेयाव दा सोरबा सासेनि थाखाय गासैबो आर्टिस्टआ बिदि बा सोरबा मोजां प्रफेसनाव थानानै बेबायदि मावनो हामा मानाङा, बे बाथ्राखौ जुदि बुङोब्ला जों खोब माने क्लियार नुहुरो आरो माने बाथ्राखौ। दा बेबायदिनो जिहेतु जोंनि गेजेराव जोंहाबो मोनसे एस'सियेसन दं, जोंहाबो मोनसे कालसार दं, जोंहाबो मावनो गोनां खामानि दं। अन दा कन्ट्रेरि, बे केरेक्टार, गावबा गावनि जा केरेक्टार, बेयो जाहाथे थिगैनो थायो। जों बेनि सायावबो बिसाया माखासे प्रजेक्ट लाबोदों, खामानि मावबोदों। दा बिथांनि सायावबो
सावरायनांगौ दं होननानै बिसाया दिनै सानगोन आरो साननानै खोब खम समनि गेजेराव जोंहा सावरायनानै माखासे थांखि बिथांखि लानाय जागोन बेखौ बिसाया फोसावनानै होगोन। खांख्राइ सावथुननि ट्रेलारावनो थाबाय आं दहाय एसे मोन्दों आं निउसखौ दासिम नायजोबनो मोनाखै दसे उनाव नायगोन। बाथ्राया ओरैबायदि जिखिनि दा निउसाव ओंखारदों जाय दाय मावगोन बियो साजा मोनगोन। बिसाया जेनेबा जों प्रेस्टिजियास मोनसे दिनैनि समाव संगठन बेयो जोंनि प्रेस्टिजखौ जाय माने हानि खालामगोन बिथांनि सायाव बिसाया जेब्लाबो मा होनो बेखौ बिथांखि लानाय जागोन। आरो दा बिथाङा जिहेतु आयेननि नोजोरावनो दाय मावदों बिथांखौ आयेना साजा होगोन। बेनि अनगायैबो बाथ्राया जुदि सैथोमारब्ला बेखौ लानानै आयेनाबो बिसार खालामसिगोन। आरो जिहेतु जोंनि बड' सावथुन मुलुगनि सासे मानसिमोन बिथांनि सायाव जों माबायदि बिथांखि लानाय जागोन बेखौ थाबैनो बिसाया सावरायनानै रायजो राजानि गेजेराव